morning guys. आं just दासो डास्टबिन गारनानै फैबाय फुंनि डिउटि आरो लकडाउननि डास्टबिन दिखांग्रा मानसिया फैया नालाय बेनिखायनो सानफ्रोमबो फुङाव थांनांगौ आरो बेनो टाइमिं 7:30निफ्राय 8टा बा 8टा 8:30सिम फैयो बा गावनो थांनानै गारि नांगौ आरो गारि फैयो दा डिटक्स वाटार लोंनोसै Nah, time for breakfast. Breakfast जाना सै दिनै हरनिफ्राय आलु पराठा जायाखै आरो माबा आलु पराठा हेभि जायो थेवबाबो बिदिनो खम जानोसै एसे फिसा बानायनानै जागोन आरो आलु पराठाया जानो गोथाव खिन्थु जानाय लोगो लोगो माने वेटआ बारायो आरो जेरावबो जों एसे मानसिफ्रानो हेभि मानसि ना थाब माबा जायो वेटआ बारायो बिदिनो पातलानो जानोसै आरो दायो आलु पराठाखौ बयल खालामनांगोन कुकाराव दिनै उइकेन्ड ना बेनिखायनो जों दिनै जगिंआव थाङा आरो उइकेन्डआव रेस्ट लायो बारा सानफ्रोमबो खारबाय थाबा मासल ब्रेक जायोना बेनिखाय बिराद सायो बेनिखाय साननै जों रेस्ट लायो आरो सेटारडे सानडे सानबा थाङो उइकआव 5 days बेनिफ्राय मन्डेनिफ्राय आरो थांगोन आरो The toughest part of paratha making is this part. दखाननिफ्राय लाबोबाथाय डाइरेक्ट लामा बे खालामो बेयाव दोनो पास होगोन दासो दा गारिफोरखौ सुनांगोन कर'नाया सोबखौबो जिना आराम खालामना होदों आरो दा फुङाव थाङाबा थारमाने बे काउमिटखौ मोना आरो Next step is washing your hand. जोंना ब्रेकफास्टआ रेडि जाबाय बाटार माहाय दंबावो बेखौबो होनोसै सायाव रेडि जादों पराठाया बेसां 10 नि गेजेराव 2 स्टार 10 नियाव 2 मोनगोन ना बिदि जादों जोंनि पराठाया फिसा बानायदों आरो गिदिर बानायाखै जानो गोथाव जाबानो जायोना सिङाव स्टार्टिंआथ' पुरा दङ एकदम आलु दं फुर्ति एकदम आलु दंबो आलु फुर्तिलै आलु पराठा नाखौ होनो गुदुं ini आलु berat jadi bakal lu kan apa lihat besok aja deh tahu pun aja udah bang sadar jadi guys kerja lemah mau salah mak
आं ओंखाम संनो रेडि खालामबाय सानफोरनि बिदि ओंख्रि संला भाजा ओमफ्राय बासोनजोंबो जासिगोन दिनै ओमफ्राय फुङाव एसे हेभि जादोंना लान्चआव माबायाव ब्रेकफास्टआव बे आलु पराठा ओंख्रि जानोबो गोसो गैला सानफ्रोमबो एसेबां दालि जाबाय थादोंना ओंखायनो दिनै सिम्पोल जानोसै आरो दिनै जोङो नैबे खुमब्रानि भाजा एवगोन ओमफ्राय ना दङ नानि बाथोन आरो ना बाथोन बानायगोन बेखौनो बाथोन बाथोन बानायनो आं सामब्राम गुफुर हाइजें बानलु ओमफ्राय नैबे खान्थाल बिलाइफोरनिबो बाथोन बानायगोन दुगैखांनानै बे स्टाइल खालामगासिनो मा एवखो बेयाव ओंखामाथ' मोनबाय सिम्पोल जागोन आरो दिनै परथा जाबाय ना फुङाव हेभि दा सिम्पोलै जागोन आरो पियाजखौ पुरा इदि रस्ट खालामदों नामा थांनाय उसा जागोन आरो गोथाव जायो आरोब्ला अराव सावनाय बायदि मोदोमनाय फैयोना खुदिफोरा सब बानायनो रोंगौ आरो जेरावबो बे बाथोन जाबानो ओंखाम जानोसै आरो लोगोफोरजों जानोसै ने जोंनि लन्चआ जों जाना लानोसै उनाव लोगो मोनसिगोन आरो जोंनि अनलाइन अर्डार होदोंमोन ओमफ्राय बिग बास्केटनिफ्राय फैबाय थाव बिदि माइरं दङ 10 केजि 20 केजि ना बिसोर सब बासमति राइस थालिर दङ बेवहाय बिदिनो फानो दा जों सब बुस्थुखौ बेवहाय दोनगोन ओमफ्राय उनाव गाबोनसो जोङो बेनिफ्राय लांगोन बाहेरनिफ्राय लाबोनाय बुस्थुफोरखौ बेयावनो बिदि दोनो आरो नैबे रेङाव भेजिटेबल्सफोरखौ दा सुनानै दोनो नैबे पालक वाटारमेलन कबि पालक आरो कबिखौ दोननांगौ बे माबा बुस्थु बे भिन्दि भेजिटेबल भिन्दिया थालिर दङ आं एसे एक्सारसाइज खालामबाय लोगोफोर बिराद मेंबाय दिनै सब गोलोमदै ओंखारजोब्बाय मुभि नायनानै साइकेल सालायदोंमोन आरो खुराङा बेलासिनि आरो नायलाय मिस्टारा मा खालामदों मुभि नायनानै माबा एक्सारसाइज खालामगासिनो मेंदोंना बेसेबां केल'रि बार्न जाखो आरो 3 किल'मिटार जाबाय दासो बे मोजां आरो टिभि नायनानै दे खालामबाय था खालामबाय stay healthy and stay fit keep exercising ini पार्कआव मानसिफ्रा इभिनिं वाक खालामनो फैदों लोगोफोर दिनैनि थाखाय एसेनोसै सासेया बुंनो हाला दिनै एक्सारसाइज खालामनानै पुरा मेंबाय गरमाव आरो नोंथांमोना जोंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालाम आरो जोंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना हो आरो लोगो मोनसिगोन जोंनि नेक्स्ट भिडिअ बाय बाय Okay guys, bye bye.